ससियेल मिडियायाव नुनो मोनदों नोंथांखौ माने UPPL होननानै बेखौ लाना बे माने प्रपागान्डा खालामो गुबुन गुबुन राजनिति खालामग्राफ्रा जे सोरखौबा माबा बुंनानै जे दोलोखौ नस्थ' खालामनाय बेफोरबायदि सिन्था सरसा खालामो बेफोर जेबो नङा जोङो बेयाव UPPL खालामदों जागायजेननायनिफ्रायनो बेयावनो दं आरो बेयाव अबावबा माने माबा जायोबा माबा बोराबनानै माबा थांनाय बेखुनु खोथा गैया जों सासे कर्मि हाइकामान्डआ जा डिसिसन लागोन जा बुंगोन जों बेखौनो मावग्रा मानसिसो दा ओंखायनो गुबुन दलाव थांनायाथ' बाथो गुबुन दलखौसो जों सोगासिनो दं दा नोंखायनो बाव खुनु गोनो गोथो गैया ससियेल मिडियायाव नुनो मोनदों नोंथांखौ माने UPPL होननानै बेखौ लाना बे माने प्रपागान्डा खालामो गुबुन गुबुन राजनिति खालामग्राफ्रा जे सोरखौबा माबा बुंनानै जे दोलोखौ नस्थ' खालामनाय बेफोरबायदि सिन्था सरसा खालामो बेफोर जेबो नङा जोङो बेयाव UPPL खालामदों जागायजेननायनिफ्रायनो बेयावनो दं आरो बेयाव अबावबा माने माबा जायोबा माबा बोराबनानै माबा थांनाय बेखुनु खोथा गैया जों सासे कर्मि हाइकामान्डआ जा डिसिसन लागोन जा बुंगोन जों बेखौनो मावग्रा मानसिसो दा ओंखायनो गुबुन दलाव थांनायाथ' बाथो गुबुन दलखौसो जों सोगासिनो दं दा नोंखायनो बाव खुनु गोनो गोथो गैया ससियेल मिडियायाव नुनो मोनदों नोंथांखौ माने UPPL होननानै बेखौ लाना बे माने प्रपागान्डा खालामो गुबुन गुबुन राजनिति खालामग्राफ्रा जे सोरखौबा माबा बुंनानै जे दोलोखौ नस्थ' खालामनाय बेफोरबायदि सिन्था सरसा खालामो बेफोर जेबो नङा जोङो बेयाव UPPL खालामदों जागायजेननायनिफ्रायनो बेयावनो दं आरो बेयाव अबावबा माने माबा जायोबा माबा बोराबनानै माबा थांनाय बेखुनु खोथा गैया जों सासे कर्मि हाइकामान्डआ जा डिसिसन लागोन जा बुंगोन जों बेखौनो मावग्रा मानसिसो दा ओंखायनो गुबुन दलाव थांनायाथ' बाथो गुबुन दलखौसो जों सोगासिनो दं दा नोंखायनो बाव खुनु गोनो गोथो गैया बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय केबिन क्रू ग्राउन्ड स्टाफ कार्गो एक्जिकिउटिभ एयारपर्ट रिटेल इउटिलिटी एयारपोर्ट मैनेजमेंट आरो हस्पिटालिटी मैनेजमेंटनि थाखायबो इंटरव्यू होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 96783602226 आव कल खालामनो हागोन जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय एभिएशन दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा